खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बेनो जाबाय आसाम टेटआव दानि सिलेबास हिसाबै आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेफाजाब होगोन बियो जाबाय जोंहा नै बर' रावाव अनजिमा बिसान सोदोब दानाय आदब होमबा सोदोब दानाय खान्थि दा बेखौ लानानै फैदों बियो नायनि सिलेबासाव बबाव दं 1 to 5 सेक्सनाव दङ बगैयाना दं नायनि बांसानद्राय बिसान खालामनाय खान्थिसो बे नङा बे एलपि सेक्सनाव गैया एमइ सेक्सनाव नायनि नै एमइ सेक्सनाव दङ नै अंह नाम्बार दं नै बर' रावाव अनजिमा बिसान दानाय सोदोब आदब होमबा सोदोब दानाय आदब माने अनजिमा एबा बिसानखौ जोङो बर'आव माबोरै दायो बेखौ आङो नोंथांमोननिसिम लानानै फैदों बेनिफ्राय जेखि कुइसन फैया मानो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला 1 मार्कआनो जा 2 मार्कआनो जा ओरैबायदि नोंथांमोना बेयाव केरि खालामनो हागोन अब्ला जेबो जिंगासिनो नाङा अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलां आं आसा खालामबाय नोंथांमोना नायलांगोन आरो नायलांनाय लोगो लोगो नोंसोरो नैबे आसाम टेटआवहाय जेखि टाइपनि कुइसन फैया मानो बे बर' राव अनजिमा बिसान दानाय सोदोबनिफ्राय बेखौ हाखागोन नोंथांमोनहा आं गोरलैयै लानानै फैदों जेसेबां हायो एसेबां आरो बेनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबा जाबाय आरो लोगोसे शेयार खालामनानै हो जाहाथे माने जायफ्रा जोंनि बर'नि माखासे साफा सानै फिसाफ्रा आसाम टेट होयोब्ला बिथांमोनाबो जुदि मोननो हायो आरो एसेब्लाबो हेफाजाब मोननो हायो अब्ला भिडिअखौ जागायनोसै बाव दङ नङा होमबा नैबे नै आसाम टेट बर' लानानै फैदों आं लेसन 7 हिसाबै आरो बे नै 4 नाम्बार दङ बियो एमइ सेक्सननि दै आपार प्राइमारिनि बर' राव अनजिमा बिसान सोदोब दानाय आदब दाना नै जोंहा अनजिमा आरो बिसान बेखौ आन्दायनो नाङा दै अनजिमा माने मा नाम्बार निउमारेल नङा होमबा निउमारेल अनजिमा माने निउमारेल बेवहाय बिसानाबो बे निउमारेलखौनो बुंदों नाथाय बिसानखौ जों बांसानद्रायनि बिथिंखौबो जोङो बिसान होननानै बुंनाय जायो ओंखायनो बाव आन्दायनो नाङा बेवहाय जोंहा एलपि सेक्सनाव दङमोन नायदो बाव दं नै बांसानद्राय बिसान खालामनाय खान्थिनो अब्ला आन्दायनो नाङा बे आं नैबेनि अलरेडि भिडिअ बानायखांबाय नोंथांमोना जायफ्रा नायाखै बेनि भिडिअखौ नायबानो जाबाय आरो दा आं नैबाव लानानै फैदों जोंना जाहाथे आन्दाया नोंथांमोना बेनि थाखाय आं नैबाव क्लियार लानानै फैदों बिसान माखौ बुङो अब्ला जागायनि जाय सोदोबफोरा सानद्राय आरो आथोननि दाजाबदा लाफाया नाथाय सोदोब बेखेवफा आरो थि दिन्थिग्रा दाजाबदाफोरखौ फारियै उनाव आरो सिगाङाव लाफायो बेखौनो बर' रावनि बिसान बुङो दाना ओरैबायदि होनदों नोंथांमोना नायबानो जाबाय मोजां गोसोआव हो दै नङाबा बुजिनाय नङा जायखिया सोदोबखौनो एनि काइन्ड अफ वार्डआनो बेवहाय होनदों सानद्राय एबा आथोननिनो सानद्राय आरो आथोन सानद्राय माने नाम्बार आरो आथोन माने जेन्डार नङा होमबा बिथांमोननि दाजाबदा लाफायानो सानद्राय आरो आथोननि दाजाबदा लाफाया सानद्रायनि दाजाबदाफ्रा मामोनलाय गोसोआव दंना गोसोआव लादो सोर मोन आरो फोर गोसोआव लादो बिजनेसखौहाय नोंथांमोनहा बे सानद्रायनि दाजाबदा आरो नैबे आथोननि दाजाबदाफ्रा मामोन इ उ आरो ए नङा होमबा नोंथांमोना गोसोआव लाब्लानो जाबाय बे जिनिसखौहाय जायफ्रा गोसोआव गैया बै आथोन बा सानद्रायनि भिडिअ थांनानै नायब्लानो जाबाय दा बेयाव होनदों सानद्राय आरो आथोननि दाजाबदा लाफायानो थामहिनबा नैबे सोर मोन फोर आरो इ उ ए बेखौहाय लाफायानो बे होनदों नाथाय सोदोब बेखेवफा आरो थि दिन्थिग्रा दाजाबदाफोरखौ फारियै उनाव आरो सिगाङाव लाफायो बेखौनो बर' रावनि बिसान बुङो दानिया नायदो मा होनदों नाथाय होनदों सोदोब बेखेवफा जोंहा मोनफैमोनलाय सोदोब बेखेवफा मोनस्निमोन नङा होमबा नंगौ नङामोन बेखेवगासे यो आहा बेखेवगानैखौ बेखेवगाथामजों बेखेवगाब्रैनो बेखेवगाबानिफ्राय बेखेवगाद'नि बेखेवगास्नियावहाय दंमोन आव बा नाव नङा होमबा बेयावहाय जोंहा सोदोब बेखेवफाखौ लाफायो आरो बेजों थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ जायफ्रा बेखौ मिन्थिया बेखौ बुजिनाय नङा आङो बेनि गोदान भिडिअ लानानै फैगोन बेयाव सिलेबासावबो दंखायो थि दिन्थिग्रा दाजाबदाया आं बेनि गोदान भिडिअ लानानै फैबा अब्लासो बुजिगोन बेवहाय दङ एलपि सेक्सनाव दं अब्ला जोंहा नायनांगौ जायो नङा होमबा नायनि थि दिन्थिग्रा दाजाबदा नै बे थि दिन्थिग्रा दाजाबदा बेखौहाय आं लानानै फैगोन अब्लासो बुजिनो हागौ जायखिजाया मानो नैबे थि दिन्थिग्रा दाजाबदा आरो सोदोब बेखेवफाखौ बाहायोनो सोदोब बेखेवफा मायाव होनदों उनाव बाहायो आरो थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ सिगाङाव बाहायोनो जों मिथिखागौ सोदोब बेखेवफाफ्रा गासैबो उन दाजाबदा नङा होमबा जेरै नि बे निया मानिमोन बेखेवगाद'निमोन जोङो नैबे सिगाङाव देश सिन होयोना बेयो उन दाजाबदा नङा होमबा बेबायदिनो सोदोब बेखेवफाफ्रा गासिबो उन दाजाबदा नाथाय थि दिन्थिग्रा दाजाबदाया गोसोआव लादो बे सिगां दाजाबदा जायो सिगां दाजाबदाब्ला जोङो देशखौ फैगोन नैबावसो होगोन जेनेबा हमना लाबाय आहा नैबे उनावसो होगोन जोङो
गोसोआव लाबानो जाबाय बे सिगां दाजाबदानि बिदिन्थिया बेबायदि उनावहायसो जोङो डेसखौ होयो सिगाङाव होआ दै सिगाङाव होनायनि ओंथिया जाबाय उन दाजाबदा आरो उनाव होनायनि ओंथिया जाबाय सिगां दाजाबदा अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बाव मा होनदों जाय सोदोबफोरा सानद्राय एबा आथोननि दाजाबदा लाफायानो बेवहाय नैबे बिसानावहाय माखौ लाफायानो सानद्राय आरो आथोननि दाजाबदा लाफायानो बाव मा होनदों बेसोर मोनफोर इ उ आरो बिसोरो माने नैबे बां सानद्रायनि आरो नैबे आथोननि दाजाबदाफोर अब्ला बेखौ लाफायानो भाई नाथाय होनदों सोदोब बेखेवपा आरो थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ फारियै उनाव आरो सिगाङाव लाफायो बेखौनो बर' रावनि बिसान बुंनाय जायो दा नोंथांमोनाबो क्लियार जाबाय जानांगौ नैबे सोदोब बेखेवपाफोरखौहाय जोङो मायाव लाफायोनो उनाव लाफायोनो मानो उनाव लाफायो होनबा जों मिथिखागौ सोदोब बेखेवपाफ्रा गासिबो उन दाजाबदा नङा होमबा नाथाय थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ जोङो सिगाङाव लाफायोनो सिगाङाव लाफानानै जोङो बिसानखौ खालामनाय जायो अब्ला बेखौनो बे बर' रावनि बिसान होननानै बुंनाय जायो जेरै आं मोनसे एग्जाम्पल होनि जोङो मोनसे होनाय जायो गं नङा होमबा बे गङा बर' रावनि मोनसे थि दिन्थिग्रा दाजाबदा बे गंखौ जों मायाव बाहायो जों मिथिगोन जोङो थि दिन्थिग्रा दाजाबदा हिसाबै जों गंखौहाय जोंनि बे डेसखौहाय सिगाङाव उनावसो होआमोन नामा नङा होमबा आं बाव होनदों थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ जों सिगाङाव बाहायो बेनि ओंथिया जाबाय माने सिगाङाव नङा होमबा दानिया जोङो बावहाय बिसानखौ लाना फैदो नाम्बारखौ लाना फैदो होमबा 1 बा 2 3 4 होनो हायो जों नङा होमबा 1 खौ लाना फैदो गंसे बाव मान लाबोदो ओमफ्राय गन लाबोदो होमबा गन मा जाखो बे गंसे गन नङा होमबा अब्ला बे मोनसे नाउन जाबाय बे मोनसे निउमारेल जाबाय आरो मोनसे बे थि दिन्थिग्रा दाजाबदा जाबाय अब्ला जों बेखौ मिथिनो हायो आरो मा बेबायदिनो नाथाय बाव नोंसिनाव बिसाननिसो खोथा बुंदों अब्ला बिसानखौहाय जोङो बे जिनिसखौनो बिसान होननानै बुङो गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला जोंहा बिसानखौ बर' रावाव मोननै गुवार बाहागोआव राननो हायो जों बिसानखौहाय आरो डिभाइड खालामनो हायो आरो मा निउमेरेलखौहाय जोङो मोननै गुवार बाहागो खालामनो हायो आरो बेफोर जाबाय गुबै बिसान आरो पारि बिसान गोसोआव लाबानो जाबाय दै कर्डिनेल निउमारेल एन्ड अर्डिनेल निउमारेल बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बिसानखौ बर' राव मोननै गुवार बाहागोआव राननो हायो बिसोर जाबाय गुबै बिसान फारि बिसान अब्ला जोङो दा नैबे फारि बिसानाथ' जोबोद गोरलैखा नैबे गुबै बिसानाव एसे बेले बेजे दं नोंथांमोनहा बेखौ जुदि नायलां अब्ला क्लियारलि बुजिगोन आं दा नोंथांमोननि सिगाङाव जागायलांनि नैबेखौ सावरायगोनसै जोङो नङा होमबा गुबै बिसानखौ आं कमप्लिटलि सावरायग्रोनोसै बेनि उनाव जोङो फारि बिसानखौ सावरायगोन आरो दानिया नायदो लोगोफोर गिबि खआव दङ गुबै बिसान नङा होमबा गुबै बिसान माखौ बुङो आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थालांनि गुबै बिसाना मानसि दुमसि जिब जुनार मुवा बेसादनि मोनसे थि बिबांखौ फोरमायो दा मा होनदों गुबै बिसाना मा होनदों मुवा बेसाद मानसि दुमसि बेखौहाय बा जुनार बा बेसादफोरनि थि बिबांखौ फोरमायो जेरै सासे मानसि अब्ला सासे मानसि होनोब्ला मानसिनि सासे थिखौ फोरमायनो नङा होमबा जेनेबा सानै मानसि होनोब्ला सानै मानसि अब्ला नैबे बे सेयानो मोनसे गुबै बिसान आरो मा बे साया जाबाय थि दिन्थिग्रा दाजाबदा मानसिया जाबाय मानसि बियो जाबाय जोंहा मुंमा सोदोब नङा होमबा नाउन वार्ड अब्ला जोंहा मिथिनो मोनबाय जे नैबे 1 2 3 4 बेफोरनो गुबै बिसान आरो गुबै बिसाना जोंहा गासै मोन 10 दङ 1 निफ्राय जोंहा 10 सिम गुबै बिसान दङ आरो बावहाय दोङो नायबावनि बर' रावनि गुबै बिसानखौ साननायनि बिथिंनिफ्राय मोननै बाहागोआव बोखावनो हायो दा नैबे गुबै बिसानखौनो होनदों नैबे गुबै बिसानखौनो जोङो मोननै बाहागो खालामनो हायो बाव मा होनदों गाहाय गुबै बिसान आरो महर सोलायनाय बिसाननो बुजिबायना नोंथांमोनाखौ नायनानै लाबानो जाबाय बिसानखौ जोङो मोननै बाहागो खालामनो हाबावो गुबै बिसानखौ बेनो जाबाय गाहाय गुबै बिसान माने बेसिक कर्डिनेल निउमारेल आरो महर सोलायनाय डेराइभ कर्डिनेल निउमारेल बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन बे जिनिसा अब्ला आङो बेखौनो नैबे गिबिखौ लाग्रोबावनि नङा होमबा जों फारि फारि सावरायबायनि गाहाय गुबै बिसान अब्ला दानिया नायदो नै गाहाय गुबै बिसान माने बे बेसिक आरो मा गुदिथार गुदि बेयाव होनदों बर' रावाव साननायनि बिथिंनिफ्राय 1 निफ्राय 10 सिमनि बिसानफोरखौ गाहाय गुबै बिसान होननानै हमना लानाय जायो बा मिथिनाय जायो बेयो जेबो सोलाय सोल' जाखाया दा नोंथांमोनहा नायदो बेखौहाय आं खेबसे रिपिट खालामनि
बर' रावाव साननायनि बिथिंनिफ्राय 1 निफ्राय 10 सिमनि बिसानफोरखौ गाहाय गुबै बिसान होननानै हमनाय जायो। अब्ला जोङो 1 निफ्राय 10 सिमनि खोथा बुंदों। बर' रावनि साननायनिफ्राय जों काउन्टिं दै काउन्टिं जों 1 2 3 जेनेबा बिदि सानबा 1 2 3 4 मा होनदों बा 1 2 3 बेबायदि साननायनि बिथिंनिफ्राय जोङो 1 निफ्राय 10 सिमखौनो जोङो गुबै बिसान होननानै हमनाय जायो बा मिथिनो मोननाय जायो दै। अब्ला जों गुबै बिसानखौ जोङो बर' लिरा बेबायदि लिरा जोङो होमबा जोंहा मा लिरगोन 1 2 होमबा 3 4 5 बेबायदि लिरलांनानै 10 सिम जागोन आरो मा बे 10 सिम अनजिमाफोरखौनो जोङो गाहाय गुबै बिसान होननानै मिथिनाय जायो। गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लादों। गाहाय गुबै बिसाननि बबे मोनसे बिदिन्थि होनानै नोंथांमोननो बेबायदि होनो हागौ। अब्ला नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो जाबाय गाहाय एबा गुबै बिसाना बबे ओमफ्राय जों 1 निफ्राय 10 सिम जायखिजाया नाम्बारखौनो जोङो गाहाय एबा गुबै बिसान होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन बियो। दानिया जोंहा सेकेन्डआव फैगोन लोगोफोर महर सोलायनाय गुबै बिसान माने डेराइभ कर्डिनेल निउमारेल माने महर सोलायनानै जानाय। बर' रावाव 1 निफ्राय 10 सिमनि अनगायै गुबुन बिसानफोरखौ 1 निफ्राय 10 सिमनि अनजिमानि मदद लानांगौ जायो। आं दहाय होनदों नङा होमबा नैबाव लोगोफोर गाहाय गुबै बिसानावहाय जोङो 1 निफ्राय 10 सिमल'मोन नङा होमबा। दानिया नायदो नैबाव लोगोफोर महर सोलायनाय गुबै बिसानाव जोङो जायखिजाया नाम्बार लिरा मानो 99 20 45 70 बा 1000 बा 1022 बेफोरबायदि जों जायखिजाया एनी काइन्ड अफ निउमारेल लिरा मानो जेनेबा हमना लाबाय 99 हो 99 लिरबाय आङो 99 आवहाय जोङो मा होनदों जों 99 लिरब्लाबो जोङो 1 निफ्राय 10 सिमनि मदद लानांगौ जायो हेल्प नांगौ जायो। मानो होनबा 1 निफ्राय 10 सिमनि जुदि मदद लायाब्ला जों नैबे 99 खौबो लिरनो हाया नों। दा बेखौनो होनदों आरो खोथाखौ क्लियार जानानै ला। आं खेबसे खोन्थाफिननि महर सोलायनाय गुबै बिसानावहाय बर' रावाव 1 निफ्राय 10 सिमनि अनगायैनो गुबुन बिसानफोरखौ 1 निफ्राय 10 सिमनि अनजिमानि मदद लानांगौ जायो। माने जों 1 निफ्राय 10 सिमनि अनगायै जायखिजाया नाम्बार लिरा मानो आं हमना लाबाव 99 लिरबाय नङा होमबा बेवहाय 99 99 लिरोब्लाबो बेवहाय 1 निफ्राय 10 सिमनि मदद लानांगौ जायो। बेयाव आं 99 लिरदों होमबा जोङो 1 2 3 बिदि लिरै नैबे 10 सिमखौहाय जोङो बेवहाय सोफाथारनांगोन जायो जों मदद लानांगौ। बे मददखौ आं माबोरै लायो आं नोंथांमोननो खोन्थागोन नैबे गाहायाव खोन्थालांगोन फारि नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नेक्स्टआव दं बेवहायनो नैबे महर सोलायनायखौ जों माखासे बाहागो खालामनानै लाबावदों गोसोआव लाबानो जाबाय दै महर सोलायनायखौ जायखौ जोङो डेराइभ अर्डिनेल निउमारेलखौ जोङो माखासे बाहागोआव लाबावदों। बे जाबाय नै महर सोलायनाय गुबै बिसानखौ 3 बाहागोआव राननो हायो। बेफोर जाबाय मा दाजाबनाय सानजाबनाय आरो दाजाबनाय। बेवहाय दानख'नि खोथा फैया आरो राननायनि खोथा फैया हो राननायनि खोथा फैया बे जिनिसखौ नोंथांमोना गोसोआव लाखादे बे दाजाबनाय दानख'नाय बेफोर गासैबो फैया बे थामहिनबा बे बर्डमाइसनि खोथा फैया बेवहाय दाजाबनाय सानजाबनाय दाजाबनाय बेनिल' खोथा फैयो दै गोसोआव लाबानो फार्स्टआव जों दाजाबनाय जागोन बेनि उनाव सानजाबनाय आरो दाजाबनाय। आं हेन्डराइटिंआव एसे गिदिर लिरदों आरो हेन्डराइटिंआ आङो माने थाब लिरनायनि थाखाय गाद्रा गुद्रा जादों। दा बेखौ डाज नट मेटार नोंथांमोननो जायखिया पइन्टखौल' नांगौ हिसाबै नोंथांमोना बेखौ बुजिनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोना नायनो लादो महर सोलायनाय गुबै बिसानखौ जोङो मोनबेसे बाहागो खालामनो हायो होमबा नैबे मोनथामखौ गोसोआव लाबानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन बियो। आरो नोंथांमोनहा बेखौहाय जोङो जायखिजाया बेखौ एग्जाम्पलखौ नुब्लानो बुजिनो हागोन आरो मा नायलांबानो जाबाय। आङो दा नैबेखौ सिगाङाव लाबोलायबाय नै दाजाबनाय नङा होमबा दाजाबनाय 11 निफ्राय 19 सिम गासै बिसानफोरा दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो। बे जिनिसखौ मेन पइन्टखौ गोसोआव लादो नोंथांमोनहा मेन पइन्ट बियो गोसोआव लाब्लानो जाबाय 11 निफ्राय 99 सिम गासै बिसानफोरा दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो। माने 11 निफ्राय 11 12 जानानै 99 सिम बेसोर गासिबो मायाव गोग्लैयोनो नैबे दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयोनो दाजाबनाय खान्थियावहाय गोसोआव लाबानो बिराद इम्पर्टेन्ट बे जिनिसा ओरैबायदि होनो हागौ दाजाबनाय खान्थियाव बबे गोग्लैयो होननानै नोंसोरनो माखासे अपसन होनो हागौ 11 निफ्राय 99 सिम अनजिमाफोरा दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो बा 20 निफ्राय
39 सिम अनजिमाफ्रा दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो बेबायदि माखासे अपसनेल होनो हागोन अब्ला नोंथांमोना बे जिनिसखौ गोसोआव लाब्लानो जाबाय 10 निफ्राय 99 सिम माने 11 to 99 बैफोर अनजिमाफोरा बिसान दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन बेयाव सेथि सोद्रोमाया 10 आरो नैथिया 1 निफ्राय 9 सिम जायो दा होनदों नायदो आरो मोनसे जिनिसखौ गोसोआव ला सेथि अनजिमाया 10 नो आरो नैथि अनजिमाया मा जायोनो 1 निफ्राय 9 सिम जायोनो जोंहा आङो हमना लाबाय बावहाय आङो मोनसे एग्जांपल होदों नै 12 नङा होमबा 12 दाना सेथि अनजिमाया मा होनदों 10 नङा होमबा आरो नैथिया 1 निफ्राय 9 सिम नङा होमबा बेखौ जिनिसखौ गोसोआव ला बिराद इम्पर्टेन्ट जागोन बियो आरो मोजां गोसो सेथि अनजिमा 10 होनाय लोगो लोगो नैबे 10 फैबाय नै बे 10 फैबाय आरो 1 निफ्राय 9 सिमा नैबे फैबाय नैबे मानो होनबा जोङो हमना बाव ओमफ्राय 12 नि बियो आं हमना लाबाय 25 नङा होमबा 25 खौ जों माबोरै सिफायो 20 दाजाब 5 नंगौ नङा होमबा 20 दाजाब 5 25 नंगौ नङा गोसोआव लाब्लानो जाबाय अब्ला नायदो बाव होनदों सेथि सोद्रोमायानो सिगांनि अनजिमाया मा जायोनो 10 जादोंना जायाखै 10 माने 20 नङा होमबा 20 आरो नैथिया मा होनदों नैथिया 1 निफ्राय 9 सिम आरो 1 निफ्राय 9 सिमा नैबे नै 5 थाबाय नङा होमबा थामहिनबा जोङो 29 सिमखौहाय 29 सिम लिरोब्ला जोङो बाव मा होनदों 20 दाजाब 9 जागौमोन आरो जेनेब्ला आङो 35 लिरोबा 30 दाजाब 5 35 42 लिरोबा 40 दाजाब 6 46 बेफोरबायदि जागौमोन आरो अब्ला जों बेखौ मिथिनो हाबाय जे 1 निफ्राय 99 सिम गासै अनजिमाफोरानो दाजाबनाय खान्थियाव गोग्लैयो आरो बेजों लोगोसे नैबे सिगांनि अनजिमा नैबे मोननै अनजिमा नङा होमबा नैबे सिगांनि अनजिमाया होनदों नैबे सिगांनि अनजिमाया 10 जायोनो बहुत 2 थाबा 2 थाबा 20 3 थाबा 30 4 थाबा 40 बेफोरबायदि आरो मा बिनि उनाव नैबे उननि अनजिमाया हमना लाबाय आं नैबाव नायफिन रोखा रोखा 36 बाव मा होनदों 36 जाबाय दाना सिगांनि सोद्रोमा अनजिमाया 10 जायोनो 10 माने नैबे जिनिस होनदों बे 10 जायो सिगांनि अनजिमाया माने बाव 32 माने 30 नंगौ नङा 30 प्लास आरो उननि अनजिमाया 1 निफ्राय 9 सिम जायोनो अब्ला बहाय मा दं जोंना 9 6 दं अब्ला 36 नंगौ नङा बेबायदि आरो मा अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आङो नेक्स्टआव दाना बारनोसै नैबे सानजाबनायाव होमबा सानजाबनायाव बारनोसै मा मोनो नायनांनि रोङोबा एसेयावनो गोरलै रोङाबा नाथाय जोबोद गोब्राब अब्ला नोंथांमोना बेखौ हायोब्ला खेबनै खेबथाम मोजाङै गोसो होनानै नाय दानिया सानजाबनाय माने जोंहा मा मोनथिगौ माल्टिप्लिकेसन नङा होमबा बे सानजाबनाय माल्टिप्लिकेसनाव जों मा मोनो नायदो दाना बे साननायाव 20 30 90 सिम 99 बाव डाबल जादों नै बे साननायाव 20 30 90 सिम 10 नि नखराव थानाय बिसानफोरा गोग्लैयो नै बाव 90 सिम डाबल जादों नङा होमबा बे साननायाव ना सानजाबनाय खान्थियाव माल्टिप्लिकेसन मेथडआवहाय मा होनदों जेनेबा 20 30 40 बेबायदि जोबथारनाय अनजिमाया लाथिख' जानांगौ जादों आरो बे मा होनदों 20 निफ्राय मा जागोन बियो 90 सिम जागोन आरो मा 20 निफ्राय 90 सिम बाव 10 खौथ' जों दहायनो होनखाबाय नङा गुबै बिसानसेयाव नङा होमबा गुबै बिसानावसो दङ 10 आ 10 आ गुबै बिसानावसो महर सोलायनाय नंखाया दा जों महर सोलायनायखौसो सावरायगासिनो दं अब्ला सानजाबनाय खान्थियाव 20 निफ्राय जोंहा 90 सिम जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दै बाव मा होनदों दाना नायदो 20 30 जानानै 90 सिम आरो मा 10 नि नखराव थानाय बिसानफोरा गोग्लैयो होनदों माने बेबायदि जोबथारनायाव लाथिख' जानांगोन आरो मा लाथिख' जानांगोन अब्ला बेफोर बिसानफ्रा गोग्लैयो सेथि सोद्रोमाया फारियै 2 निफ्राय 9 सिम जायो आरो नैथिया 10 आनो जायो सेथि अनजिमाया होनदों जेनेबा आं नैबे 50 लिरबाय नङा होमबा बाव होनदों 20 निफ्राय 90 सिम होमबा अब्ला जों आं 50 आबो गेजेराव दं नङा होमबा गेजेर मिडलआव थाबाय नङा होमबा अब्ला बेयाव होनदों सिगांनि अनजिमाया नै बेबायदि सिगांनि अनजिमाया मा होनदों 2 निफ्राय 9 सिम जाहैदों 2 निफ्राय 9 सिम आरो उननि अनजिमाया मा जायो 10 आनो जायो गोसोआव लाबा 10 माने 0 लाथिख' नङा होमबा जेरै जों थायो नै मोनसे एग्जाम्पल लाना फैदों 20 नायबानो जाबाय मोजां गोसो दै 20 होनाय लोगो लोगो 2 सानजाब 10 20 नंगौ नङा बे 2 सिगांनि नैबे अनजिमाया 2 निफ्राय 9 सिम जादोंना जायाखै सिगांनि अनजिमाया 2 निफ्राय 9 सिम जादों नङा होमबा आरो नैथिया माने उननि अनजिमाया मा होनो 10 आनो जायोनो 10 बेले गोसोआव लाबानो जाबाय बिजनेस जोबोद गोरलै दाना नेक्स्टआव फैनि सानजाबनाय आरो दाजाबनायनो माने माल्टिप्लिकेसन एन्ड एडिशन नङा होमबा सानजाबनाय आरो दाजाबनाय अब्ला जों बेयाव नायनि मा मोनो बेयाव गलाय मोन्देर साननाय जायो माने
सानजाबनायबो थायो आरो दाजाबनाय थायो थामहिनबा माल्टिप्लिकेशन एन्ड प्लास थामहिनबा एडिशन बे मोननैयाबो थायो होनदों ओंखायनो बेखौ गलाय मोनदेर साननाय जायो होनदों अब्ला नोंथांमोनावहाय एमसिकिउ फैनो हागौ बबे मोनसे खान्थियाव गलाय मोनदेर साननाय जायो होननाय फैनो हागौ अब्ला सानजाबनाय दाजाबनाय आरो जोंहा नैबाव दङ दाजाबनाय बेफोरबायदि माखासे अपसनेल होनो हागौ आरो अब्ला नोंथांमोनाबो गोसोआव लाबानो जाबाय सानजाबनाय आरो दाजाबनाय खान्थियाव गलाय मोनदेर साननाय जायो बे जिनिसखौ गोसोआव लाब्लानो जाबाय आरो अदेबानि 21 निफ्राय 29 31 निफ्राय 39 बेबायदि साननाय जायो बेवहाय मा होनदों जोंना दहाय नैबाव 0 गोनां सानोमोन नङा होमबा लाथिख' गोनांखौ जों सानदोंमोन नङा होमबा जोबथारनायाव लाथिख' अनजिमा थानायखौ सानदोंमोन जोङो 20 30 40 50 60 नङा होमबा दानिया नैबावहाय लाथिख' गोनांखौ बाद होनानै होनदों लाथिख' गोनांखौ बाद होनानै साननाय जायो नैबाव जायनि थाखाय बुंदों 21 निफ्राय 29 31 निफ्राय 39 बेफोरबायदि आरो मा थामहिनबा जों नैबाव हमना लाबाय जोंहा 20 खौ जोङो गारनानै दों 20 खौ गारनानै 21 निफ्राय हमबाय 21 निफ्राय जोङो 29 सिम अब्ला जों 30 खौ गारहैबाय आरो मा बेबायदिनो 30 खौ गारहैलायबाय थिग बेबायदिनो 31 निफ्राय 39 बेफोरबायदि आरो मा बे जोङो लाथिख' गोनां अनजिमाखौ गारनानै होनदों बेबायदि साननाय जायो जाहैदों बुजिबायना बेबायदि साननाय जायो आरो बेयाव जोङो नैबे सिगाङावसो मोनो सिगाङाव सानजाबो बेनि उनाव दाजाबोनो फार्स्टआवहाय जोङो माल्टिप्लिकेशन खालामो आरो बेनि उनावहाय जोङो एड खालामो जाहैदों माने एडिशन खालामो गोसोआव लाब्लानो जाबाय बे जिनिसा बिराद इम्पर्टेन्ट जागोन अब्ला जोङो नायदो जोङो आं खोन्थाखाबाय 21 निफ्राय 29 30 निफ्राय 39 बा 50 निफ्राय 59 बेफोरबायदि साननाय जायो आरो मा लाथिख' गोनांखौ बाद होनानै जेनेब्ला 89 निफ्राय 99 बेफोरबायदि आरो अब्ला गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसा आं एस ए एग्जाम्पल हिसाबै लाना फैदों नै सिगाङावहाय मा होनदोंमोनलाय सिगाङाव सानजाबो नङा होमबा माल्टिप्लिकेशन खालामो नङा होमबा बेनि उनावहाय जोंहा मा खालामो दाजाबोनो गोसोआव लाब्लानो जाबाय जों नै सानजाबबाय बेनि उनाव दाजाबबाय नङा होमबा जेनेबा 20 हमबाय आं सिगां जोङो मा होनदों नायबानो गोसोआव लायबाय बेवहाय लाथिख' गोनांखौ गारखानांगौ नङा होमबा लाथिख' गोनांखौ गारनांगौ अब्ला जोंहा जाबाय 25 बाथ' लाथिख' गैया होमबा माने 25 बा लाथिख' गैया बेयाव 20ल' जानो नाङा बा 30ल' जानो नाङा बेयाव 25 लानाय लोगो लोगो मा जादों 20 सानजाब 10 प्लास 5 मा होनबा बावै जोङो बेखौनो खेबसे लाफिनबाय 20 नङा होमबा बे मोननैजों 2 सानजाब 10 20 आरो प्लास 5 = 25 बे जिनिसा गोसोआव लाब्लानो जाबाय आरो मोनसे एग्जाम्पल लाबावदों आं नै 62 माने 62 62खौ 6 सानजाब 10 60 फैलाय नङा होमबा 60 आरो प्लासखौ नै प्लास खालामना होनाय लोगो लोगो 62 जाबाय बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बे जिनिसा अब्ला आइ हप नोंथांमोना बुजिबाय जानांगौ आं नेक्स्टआव लाबोबावदों नैबेहाय नै जोंहा जोबथारनायनि फारि बिसाना जोबोद गोरलै गोसोआव ला लोगोफोर फारि बिसान नङा होमबा जायखौ जों अर्डिनेल नाम्बार निउमारेल होननानै बुंदों जोबथारनायनि जोंहा बिसानखौ मोननै बाहागो खालामदोंमोन ना मोनसेया जाबाय गुबै बिसान आरो मोनसेया जाबाय फारि बिसान अब्ला फारि बिसानाव नोंथांमोना नायदो जोङो गुबै बिसानखौ अलरेडि सावरायखांबाय गुबै बिसानखौ जों मोननै बाहागो खालामबाय मोनसेया जाबाय गाहाय गुबै बिसान मोनसेया जाबाय मा होनदों दाजानाय गुबै बिसानखौ जोङो मोनथाम बाहागो खालामबाय दाजाबनाय सानजाबनाय आरो दाजाबनाय जों बेबायदि सावरायबोबाय दानिया जों नैबेखौ लानानै फैबाय नै जोबोद गोरलै फारि बिसाना बयनिख्रुइ गोरलैसिन लोगोफोर नायदो फारि बिसानावहाय जायखि जाया गुबै बिसानजों थि माने उन दाजाबदाखौ बे उन दाजाबदाखौ दाजाबनानै बर' राव फारि बिसान दानाय जायो दे नैबे थि नङा होमबा बे उन दाजाबदांगौ नङा बे सिगां आं सिन होनायनि ओंथियानो जाबाय उन दाजाब आरो नैबे ब्रेकेट सिन होनायखौ जोङो महर माने मरफिम सिम्बल होननानै बुंनाय जायो दाना बेजोंहाय बर' रावाव फारि बिसानखौ अर्डिनेल नाम्बार निउमारेलखौ जोङो नैबेखौ प्लास खालामनानैनो दानाय जायो जेरैहाय जोंहा बिसाना जोंहा मा दंमोनलाय जोङो जायखिजाया नाम्बार जोङो माने साननो हाजासे 1 निफ्राय जागायनानै 1 निफ्राय जागायनानै नङा होमबा 1 निफ्राय जागायनानै जोङो हमना लाबाय आङो 100खौल' लाबाय 100 आरो ओरै गोबां जों सानलांनो हायो 1000 2000 3000 6000 7000 जायखिजाया सानलांनो हायो आरो बेजोंहाय जोङो मा खालामनांगौ होनदों नैबे थिखौल' साननाय जायो जादों सेथि नैथि थामथि ब्रैथि बेबायदि आरो मा जेनेबा नैबे बाथि बा 100थि बेफोरबायदि आरो मा जोङो बे थिखौल' प्लास खालामलांबाय थानांगौ अब्लानो बेनो फारि बिसान गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोनहा बुजिनो मोनदोंना बुजिदोंबाथ' बिराद मोजांनि खोथासै आरो बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअखौ नायफिन आरो लिरनानै ला पइन्ट्सफोरखौ माबोरै जादों लोगोआवहाय खाथा कलम लानानै
दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ गुबै बिसानखौ जोङो t जोंल' प्लास खालामो नैबे t बे बुस्थु लाबानो बिराद इम्पर्टेन्ट जागोन बे जिनिसा t दै आं बेनिनो दानिया माखासे MCQ लानानै फैदों MCQ माने आं कुइसनल' होदों बाहाय एन्सारखौ आं सोगोन नायदो फारि बिसाननि मोनसे बिदिन्थिया होनदों फारि बिसाननि मोनसे बिदिन्थि आं दासो सावरायबोदों नङा होमबा जायखिजाया नोंसोर एग्जाम्पल होनो हागोनसो अब्ला मा जागोन जेनेबा नैथि नैजों आङो मा खालामनांगौमोनलाय नैबे t खौ प्लास खालामनांगौमोन नङा होमबा अब्ला मा जागोन नैथि नङा होमबा बेबायदि आरो मा नैथि फारि बिसाननि बे नैथि बे जिनिसा आरो फारि बिसाननि मोनसे बिदिन्थिया नैथि सानजाबनाय आरो दाजाबनाय बिसाननि बिदिन्थिया आंनो दहायनो होनखादों सानजाबनाय आरो दाजाबनाय बिदिन्थियावहाय जोंहा गलाय मोन्देर जायो नङा होमबा गलाय मोन्देराव मा जायोमोनलाय नोंथांमोना नै बनायफिनदो नै बहाय लाथिख'ल' गोनांल' थानो नाङा होमबा लाथिख'ल' गोनांल' थानो नाङा अब्ला जोंहा मा दंमोन सानजाबनाय आरो दाजाबनायावहाय जेनेबा हमना ला 25 होमबा 25खौ जों मा होनगोन 20 जों सानजाब गोनां नामा नङा होमबा 2 into 10 20 दाजाब 5 नङा होमबा नैबे नै बे सानजाबनाय जाहैबाय आरो नैबे दाजाबनाया 5 जाहैबाय अब्ला जोंहा 20 बेजों दाजाबबाय प्लास 5 is equal to 25 बे दाजाबनाया नैबे फैनाय अब्ला जों बेखौ मिथिनो मोनबाय आरोमा दाना सानजाबनायनि बिदिन्थियाव जोङो जोबथि अनजिमाया 10 जानांगौ नङा होमबा सिगांना 1 निफ्राय 9 सिम गोसोआव लाबानो जाबाय अब्ला जेनेबा 20 जोंहा जोबथि अनजिमाया 10 जानांगौ नङा होमबा अब्ला जों लाबाय 2 into 10 is equal to 20 नङा होमबा बे जाबाय सानजाबनायनि बिदिन्थि गोसोआव लाबानो जाबाय बे 2आ 1 निफ्राय 9 सिम जानांगौ आरो नैबे 10 आनो जानांगौ गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसा बे दाना दाजाबनायनि बिदिन्थिया जाबाय माने जोंहा मा होनदों दाजाबनायनि बिदिन्थिखौ नोंथांमोनहा नायफिन आन्दायदोंब्ला गोसोआव लाबानो जाबाय नैबेहाय नै दाजाबनाया 1 निफ्राय 99 सिम जायो गोसोआव लाबानो जाबाय बेनो आरो सेथिया 1 निफ्राय 9 सिम आरो माखासेया 10 आनो जायो नङा होमबा दाजाबनाया 1 निफ्राय 99 सिम नङा होमबा सरि 11 निफ्राय जेनेबा हमना लाबाय 2 10 नङा होमबा 25 मा होनदों सिगांनि अनजिमाया मा होनदों बाव नायदो 2 प्लास 20 दाजाब 5 होमबा सिगांनि अनजिमाया 10 आनो जायोमोन होमबा बेनि उनावहाय नैबे उननि अनजिमाया 1 निफ्राय 9 सिम जायो दाना नायदो 25 बेबायदि आरोना दाना गुबै बिसाना मोनबेसेमोनलाय नोंथांमोनहा गोसोआव लादोंना गुबै बिसाना मोननैमोन नङा होमबा गाहाय गुबै बिसान आरो मोनसेया जाबाय महर सोलायनाय गोसोआव लाबानो जाबाय गाहाय गुबै बिसान आरो मोनसे जाबाय महर सोलायनाय गुबै बिसान नङा होमबा जोङो बे मोननैयाव मोननो हायो आरो मा गुबै बिसानखौ जों मोननै बाहागो खालामनो हायो गाहाय गुबै बिसान आरो महर सोलायनाय गुबै बिसान गोसोआव लाबानो जाबाय बे बिराद इम्पर्टेन्ट दाना महर सोलायनाय गुबै बिसाना मोनबेसे बे मोनथाममोन नङा होमबा मोनथाम बे मोनथामा मामोनलाय दाजाबनाय 2 नाम्बाराव सानजाबनाय आरो 3 नाम्बाराव जोंहा सानजाबनाय आरो दाजाबनाय नङा होमबा अब्ला गोसोआव लाब्लानो जाबाय दाना जोङो नैबे सानजाबनायखौहाय जोङो नैबे लिरनाय समावहाय दाजाबनाय सानजाबनाय बिदि दाहादै सानजाबनायखौ सिगां लाग्रो बेनि उनावसो दाजाबनाय जायो गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया नैबेवहाय दङ आङो MCQ लानानै फैदों नायदो बे माबायदि जादों नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनै 1 नाम्बार दं बिसानजों सोदोब बेखेवफाखौ दाजाबो जोङो सिगाङाव उनाव गेजेराव गोजौनि गासिबो अब्ला बबे मोनसे जागोन नोंथांमोना मिथिगौ जोङो गासै बेखेवफायानो मामोनलाय उन दाजाबदा नङा होमबा उन दाजाबदा अब्ला बेयो गासै उन दाजाबदा जागोन गोसोआव लाबानो जाबाय बिसानजों थि दिन्थिग्रा दाजाबदाखौ बाहायो आं दहायबो एसे होनखादों थि दिन्थिग्राया सब समाय सिगां दाजाबदा जायो थामहिनबा जोङो जेनेबा हमना लाबाय गं होनाय लोगो लोगो जोङो बेखौहाय नोरै देशसिन होयो देशसिननि ओंथिया जाबाय माने बेयो सिगां दाजाबदा ओंखायनो बियो सिगां दाजाबदा जागोन गोसोआव लाबानो जाबाय नेक्स्टआव दं गाहायनि बबे नंखाय होमबा गाहायनि बबेया नंखाय अब्ला नोंथांमोना बेखौ हमवार्क खालाम बे हमवार्कखौ नोंथांमोना कमेन्टआव होबानो जाबाय माबायदि बुजिदों बिसानजों सानराय आरो आथोननि दाजाबदा दानाया नागारहायै माने इम्पर्टेन्ट होननाय जादों गाहाय गुबै बिसाना 1 निफ्राय 9 सिम फारि बिसानजों थि उन दाजाबदा दाजाबो
दाजाबनाय बिसानाव सेथिया 10 आरो नैथिया 1 निफ्राय 9 सिम जायो नोंथांमोनहा बबा बेखौहाय दा होमवर्क खालामनानै नोंथांमोनहा बेखौहाय कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय बेनि गुबै फिननाया मा जागोन गिबि ख गदाय ख ग घ बबे मोनसेया जागोन अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि जादों एसे खोन्थाबानो जाबाय भिडिअआ जाहाथे स्पिडद्राय जादों ना स्ल' जादों ना मिडियामैनो जादों आरो बेजों लोगोसे माबायदि मोनदों बेखौ खोन्थाबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मोजां जादोंबा मोजां गाज्रिबा गाज्रि आंहाबो जेबो बुंनांगौ गैया मानो होनबा आङो आंनि टेलेन्टखौ लानानै फैदों जिहेतु दिनैनि भिडिअआ एसेनोसै अब्ला गोजोन्थों खुलुमबाय